दिनै भैरबकुन्द समष्टिनि BTCLCनि आफादगिरि बिबानखौ आंखौ होनाय जाबाय आरो बेनि थाखाय आं गिबियावनो दिनै BTC सरकारनि डिपुटि चिफ गुबुन दैमारि सारखौ आं साबायखर बावदों आरो बेजों लोगोसे जोंनि दोलोनि साफ्रोमबो दैदेनगिरि आरो बेजों लोगोसे जोंहा प्राइमारि कमिटिनि साफ्रोमबो दैदेनगिरिखौ आं साबायखर बावदों आरो फैबाय थानाय समाव जोङो खौसेयैनो भैरबकुन्द समष्टिनि थाखाय खामानि मावगोन बेखौ जों दिनै थांखि लादों। सार गोबां रायजोआनो गोबां फोथायोमोन मोनसे समाव BP एबा गोदोना थानाय समाव जोंनिफ्राय गोबां हार्डवर्क खालामोमोन गोबां जोंखौ फोथायदों सानसे समाव बिथाङाबो सासे MC जायो बा बिथाङा सानसे समाव माबा मोनसे पद मोनो होनना बुङो गोबाङानो फोथायनानै दोनो बे बिबानखौ लाबोनानै नाजावना खालामदों सार माबायदि नैबे जोंनि थांखियानो जाबाय जों BTCखौ रैखाथि होनाय आरो बेजों लोगोसे जोंनि BTC ओनसोलखौ जों जौगाहोनाय आरो बेयाव थानाय गुबुन गुबुन रावारि যিসকলে গানত আছিল বুলি ভাবি আছে সকলো আগবাঢ়ি আহিব। सिटियाव थानानै जों BTCखौ जौगाहोनायनि गुबै थांखिखौ लानानै গানৰ লগে লগে যিসকল নাচিম বুলি ভাবিছে ফূৰ্তি কৰিম বুলি ভাবিছে সকলো আগবাঢ়ি আহিব। जोङो जोंनि राजखान्थि दोलोनि थांखि बिथांखिफोरखौ रायजो राजानो जों फोरमायदोंमोन गामि गामि थांनानै जोङो रायजो राजाजों मोगा मोगि सावरायदोंमोन आरो जोंनि थांखिफोरखौ आरो जोंखौ फोथायनानै देग्लाय जोंनि BTC जि बिसायख'थि बेयाव जोंखौ रायजो राजाया मदद आरो हेफाजाब होबाय आरो जायनि थाखाय जों दिनै गुबुन दैमारि सारखौ देरहासार खालामनानै बिथांखौ जों डिपुटि चिफ जों बानायनो हाबाय आरो बिनि थाखायनो आं गिबि गिबियाव रायजो राजाखौ गासैखौबो आं साबायखर बावनो सानो। सार जों नोंथांनाव गोबां मोनसे पाब्लिकनि सोंथि जे भैरबकुन्द समष्टि जानानै गोबां रायजोआ बुङो जे दिनै गणेशवारि बायदि थायोब्ला जों गोबां रायजोखौ सापर्ट दङ होननानै गोबाङानो नोंथांखौ नागिरबाय थादों थिग बेबायदिनो TCLC सासे चेयारमेन जानानै नोंथाङा गासैबो रायजोखौ खुलुमनो हागोन नामा? TCLCआव आं जिखिनि सरकारनिफ्राय जिखिनि स्किमफोर फैगोन बे स्किमफोरखौ जों मोजाङै मावनायनि जोङो निस्सय दायथ'खौ लानानै मावगोन आरो बिखेखकरि जोङो नैबे PMAY न'खौ जोङो फैबाय थानाय समाव जोङो जाहाथे PMAY न'खौ लानानै जाहाथे रावबो राजनिति खालामा थांनाय समफोराव नुदों बे PMAY न'फोरा दासिमबो आद्रा जाना दङ जोंनि समाव जाहाथे मोनसेबो PMAY न'आ जाहाथे इनकमप्लिट जाया बेनि थाखाय जों गोख्रों राहा लामा लागोन आरो जोङो जौगाथायनि खामानिफोरखौबो जों मावनो हागोन आरो TLCC आरो VCDC थाइसे थाखानि बे बिफां हिसाबै VCDC चेयारमेन जितु बिथांमोननि फारसे माबायदि दिथा थागोन सार? दा जों बेखौ बुंदों जे दिनै जोङो समायखिराबो लादों जे जोङो ट्रेन्सपारेन्टलि खामानि मावनांगोन दिनै सरकारनिफ्राय जि स्किमानो फैया मानो बे स्किमखौ जाहाथे मोजाङै जोङो रुपायन खालामनो हायो इमप्लिमेन्टेसन खालामनो हायो बिनि थाखाय जोङो VCDC चेयारमेन मेम्बारफोरखौ दिनै समायखिरा लाहोदों आरो बै फैबाय थानाय समाव जाहाथे जोङो मोजाङै ट्रेन्सपारेन्टलि जेरै खामानिखौ मावनो हायो जों बेनिखायनो VCDC चेयारमेन मेम्बारफोरखौ जों गोख्रों जोङो दिनै बिथोन होयो। सार जों नोंथाङा फैबाय थानाय समाव TCLC चेयारमेन जानानै माखासे स्ट्रिक्ट रुल दानो सानदों नामा जे गोबां 5 बोसोर गेप जाबाय बे पार्टिया माबा मोनसे रोंथि मोननानै जे गासैबो चेयारमेनफ्रा गासैबो गावनि मोजां मावलांगोन होननानै मोनसे स्ट्रिक्ट रुल खालामनो जोङो दा मोनसे सिद्धान्त लादों जे जोङो एभ्रि 4 मान्थ 4 मासनि 4 दाननि उनाव मोनफ्रोमबो 4 दाननि उनाव जोङो मोनसे मोगा मोगि सावरायनाय लागोन मोनफ्रोमबो VCDCआव जाहाथे जोङो रायजो राजानिफ्राय जोंहा सुबा कमिटि दंखायो सुबा कमिटिनिफ्राय जोङो अभाब अभियोग बिथांमोननि गांनाय उखैनाय बा बिथांमोननि समस्याफोरखौ लानानै जोङो मोनसे ग्राम सभा जोङो खुंगोन एभ्रि 4 मान्थ बे हिसाबै जों खामानि मावनो थांखि लादों। गरिबगुन्द्रानि सायाव गोबां जाखुमानायखौ जों नुनो मोन्दों सरकारनि बेलायावहाय दानिल' नङा सिगांनिफ्राय जाबोगासिनो जितु PMROI न' बेनि सायाव गोबां जाफ्लेनायखौ जों नुनो बेनि सायाव माबायदि सांग्रांथि खालामगोन सार? आं TCLCनि चेयारमेन हिसाबै बेखौनो बुंगोन जे जोङो PMAY न'खौ खुनु कमप्रमाइस खालामनाय नङा आरो बिनि सायाव जोङो थांनाय समाव जि जाबाय आंनि समाव नाथाय PMAYखौ जोङो जाहाथे खुनु कमप्रमाइस खालामनाय नङा PMAY नङा सम मथे जानांगोन आरो सोरबा चेयारमेना सोरबा मेम्बारा जुदि इनकमप्लिट खालामोबा बिनि सायाव आयेननि राहा लानाय जागोन।